जिथुनाखि दाबा फेसबुकआव जे गोबां दा भाइराल गोसारबाय दहायो गोबां माने भाइराल गोसारनायनि जाहोना जाहैबाय मा माने सेंग्रा सिख्ला जे रूम सिङावहाय हमजाबाय राइट रूम सिङावहाय हमजाबाय बेफोर आजिखालि नर्माल मेटारसो आरो मारैमोन बेफोर फिसा खोथा आजिखालि नर्माल मेटार नर्माल माने मा मेटार होनबाथाय इंलिसावहाय बुङो बेखौहाय नर्माल मेटार मिन्स बर'आवहाय फिसा खोथा डाजन्ट मेटार दिस इज नट yet what any da possible net है साला मा जागोनलै इंलिश मोननैसो बाहायनो नागिरबाबो जाया दा ओमफ्राय खोथायाहाय गोबां सिरियास दा माने दाबा ससियेल मिडियाआव जे भाइराल जाबाय थानाय दा बिथांमोना आजिखालि मा हाबाया गोथार जामारो ना मा जामारो हाबायाहाय गोथार जामारो ना मा जामारो आजिखालि सुवा सुथि जायो मा जायो उल आल बाल जायो उमुक जायो तुमुक जायो सिगां माने गोबां खोथा ओंखारोमोन आजिखालि घन्टा सुवा सुथिया मा जायबा बिराद नियम पालन खालामग्रानि फिसाला फिसाजोआनो आजिखालि मा केला अबाव थांनानै मावहैला गासिनो अबाव मा गोदाव सोराव माने मा सोरनिबा फिसाजोखौ सोरबा लाना खादों सोरनिबा फिसाजोखौ सोरबा लाना खादों सोरनिबा हौवाखौहाय सोरबा लाना खारदों सोरनिबा हिनजावखौहाय सोरबा लाना खारदों आजिखालि जायबा गियानजो होयो बिराद गियान होयोमोन बिथांमोननि दा जायबा न'खराव बैफोरनो दा बेफोरबायदि गियान होनायफ्रानो दहायबो जाबा भाइराल जानानै थांबाय र' आं बुंगासिनो र' जिथुनाखि भाइराल जानानै थांबाय दहायो जाबा गोबां माने दावराव दावसिया जाहैबाय माने सिगां बिराद नियम पालन मानायोमोनलै माने सुवा सुथि बिराद जायोमोननो माने ओरैबायदि सुवा सुथि जायो आल बाल जायो खिन्थु इसोरनि फिसाजोफोरनिफ्राय हारामि मानसि बे दुनियाव रावबो गैया डाइरेक्ट खोथा बियो जायबा बिराद नियम पालन खालामोना बिराद नियम पालन खालामो बिराद गोथारथि खिन्थायो बैफोरबायदि हारामखोर सुवा सुथि मानसि रावबो गैया बिसोर नङाबाबो बिसोरनि फिसाला फिसाजोफ्रानो नाम्बार वान मिथिबाय जोंफोरसो मोजांबाव खोथाखौ बुंनो थांबा जोंफोरसो मोजांबाव मिथिबायना जायफोरबा गावखौ बिराद मोजां खिन्थायो बिराद इउनिक खिन्थायो बिराद माने गावखौनो दयालु खिन्थायो बैफोरबायदि मानसिनिफ्राय हारामि मानसि रावबो गैया आरो मारैमोन नैबे आलुबाई चेनेलखौहाय बे नोंथांमोनाहाय फल' खालामनानै हो साबसक्राइब खालामनानै साबसक्राइब नैबे आलुबाई चेनेलखौहाय नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामनानै हो मानोना आं जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोननि खाथियाव सहैयो आं भिडिअखौ आं होगासिनो नोंथांमोना दसे समनि उनाव नुगोन आं भिडिअखौ आपल'ड खालामगासिनो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय मिन्थिबायना आं दसे उनाव भिडिअखौ होगोन खिन्थु नोंथांमोना फंनैसो आं खोथा बुंगोन बे खोथाखौहाय सिगां खोनासंलांगोन आजिखालि जायबा भाइराल जायो बैफोर फिसा खोथा आजिखालि मिन्थिबायना जायबा भाइराल जायो आजिखालि बेफोर फिसा खोथा ओंखाम जानायाव दै लोंनाय बुजिबाय ओंखाम जानायाव दै लोंनाय बुङो बेखौहाय मिन्थिबायना जेबो गिदिर माने खोथा नङा बेफोरो जेबो गिदिर खोथा नङा आरो मादैमोन